खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। मध्य प्रदेश रायजोआव मोनसे गिख्रंथाव बेरफ्रुनाय जाथाय जादों, जेराव सा 11 सुबुंफोरा अरजों खामजानानै अबथिरा जिउ गोमादों आरो सा 100 निख्रुइबो बांसिन सुबुंफोरा गोब्राबथार जोखोम जादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला मध्य प्रदेश रायजोनि हारदा सोहोराव थानाय मोनसे फायार क्रेकार फेक्टरियाव हरखाबै अर नांखाङो, जायनि जाहोनाव फेक्टरियाव थानाय बमफोरा हरखाबै अर नांखांनायनि जाहोनाव मोनसे गिदिरथार एटम बमा बादि बेरफ्रुयो। बे बेरफ्रुनायाव फेक्टरियाव खामानि मावनाय आरो कारखानानि खाथि-खालायाव थानाय सा 11 सुबुंफोरा जायगायावनो ब्लास्ट जानायजों अर खामजानानै जिउ खहा जायो आरो सा 100 निख्रुइबो बांसिन सुबुंफोरा गोब्राबथार थासारियाव जोखोम जादों। बेजों लोगोसे फेक्टरिनि साखाथियाव थानाय हारदा सोहोरनि गं 60 नखरफोराबो अरजों खामजानानै सेवहांगार जायो। रैखाथिखौ नोजोर होनानै साखाथियाव थानाय गं 100 नखरफोरखौ खालि खालामो रैखाथि बिफाना। बे बेरफ्रुनाया ओरैबायदि गिदिरमोन दि जायनि सोदोबखौ 30 किल'मिटार जानथाइसिम खोनानो मोन्दोंमोन। ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला बे फायार क्रेकार फेक्टरिया राजु अग्रवाल मुंनि सासे सुबुंनि, जाय आयेननि बेरेखायै बे फेक्टरिखौ थांनाय गोबां बोसोरनिफ्रायनो सालायबोगासिनो दं, नाथाय सोरखारा बेनि सायाव जेबो राहा लायाखैमोन। मख'नो गोनांदि थांनाय बोसोरावबो बे फेक्टरियाव हरखाबै अर नांनायनि जाहोनाव 4 सुबुंफोरा जिउ खहा जादोंमोन। मैया बम ब्लास्ट जानाय खौरांखौ मोननाय लोगो-लोगोनो मध्य प्रदेशनि गिबि मन्थ्रि ड. महन यादव बिथाङा जाथायसालियाव दै टेंकार, मेडिकेल स्टाफ, एम्बुलेन्स आरो ओनसोलनि डि.सि. एस.पि. बिथांमोनखौ दैथायहरनानै अरखौ खोमोरनानै जोखोम जानाय सुबुंफोरखौ रैखाथि खालामनायजों लोगोसे खौरां लानो थाखाय दैथायहरो आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ भ'पाल मेडिकेल कलेजसिम फाहामथायनि थाखाय दैथायहरो। बे बेरफ्रुनाय जाथाया माबोरै जानो मोनखो जेबो मोनथिनो मोननाय जाथ'वाखै, नाथाय बे जाथायखौ गोख्रोङै नायबिजिरनो थाखाय गिबि मन्थ्रि ड. महन यादव बिथाङा मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों सा 6 सोद्रोमा थानाय मोनसे कमिटि दानानै होयो आरो बे जाथायाव थैनाय नखरनो साफ्रोमनोबो 4 लाख रां आरो जोखोम जानायफोरनो साफ्रोमनोबो 50,000 रांहै अनसुंथाइ होनो थाखाय फोरमायना होयो। लोगोसे बे खौरांखौ मोनथिनानै हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङाबो दुखु मोननाय फोरमायथिदों आरो पि.एम. रिलिफ फान्डनिफ्राय थैनाय नखरनो 2 लाख रां आरो जोखोम जानाय सुबुंफोरनो 50,000 रांहै होनो थाखायबो फोसावनानै होयो। बे ब्लास्ट जानायाव थैनायनि अनजिमाया बांनोबो हागौ, मानोना गोबां सुबुंफोरानो गोब्राबथार थासारियाव दं। एयारगानजों दाव गावनाय आरो दैमायाव कारेन्ट शट होनानै ना हमनाय बिथांमोननि थाखाय मोनसे रादाब। चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रि ओनसोलनि दैसंगुरि, दै गोदै, थाराइबारि आरो सानजा थाराइबारि बे दरब्रै गामिजों जथायै मैया आबहावा गुबुंले जानायखौ थामहिनबा आबहावा फोसाबनांगौनि थाखाय मोनसे आफाद दानाय जादों। बिथांमोननि आबहावा फोसाबनायनि थांखि बादिब्ला एयारगानजों दाव गावनाय, दैमायाव कारेन्ट शट होनानै ना हमनाय आरो दैमायाव मुलि होनानै ना हमनाय बायदि आबहावानि गाज्रि खामानि मावनायखौ बन्द' खालामनांगौनि थांखिजों बे आफादखौ दानाय जादों होनना फोरमायथिदों आरो बिथांमोना फोरमायथिबावनाय बादिब्ला जायफोरा बे आफादनि बेरेखा खामानि मावनानै लायोब्ला होनो नांगोन नोगोद 5,000 रां जुरिमाना। बेजों लोगोसे आयेननिबो गोख्रों राहा लानानै पुलिसनिसिम दैथायहरनायबो जागोन होनना बे आफादनि आफादगिरि बिथांमोनहा खौरां बिजोंनि गेजेरजों गोख्रों फोसावनानै होनायखौ नुनो मोन्दों। इउपिपिएल दोलोनि थाखाय गोजोनथाव खौरां। इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै एबा इउपिपिएल दोलोनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै इउपिपिएल दोलोखौ हेफाजाब होनो थाखाय आवगायबोदों दरब्रै गामिनि आदिवासि रायजो-राजाफोरा। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 12 नं सालाकाथि बिटिसि बियाबनि बेन्दोङाव थानाय बर' सिंगिमारियाव मैया ओनसोलनि दरब्रै गामि फारियै थरंतला, बारगार, हेन'बिल, बर' सिंगिमारि गासै दरब्रै गामिनि गं 200 निबो बांसिन नखरफोरा इउपिपिएल
दोलोआव जइन जादों। मख'जाथावदि इउपिपिएलनि CWC सोद्रोमा थामहिनबा OBC सेलनि आफादगिरि क्रिस्टाम टुडुजों लोगोसे मिरु गांखं आइजो इउपिपिएलनि दैदेनगिरि प्रतिभा ब्रह्म बिथांमोननि नुजाथिनायाव सालाकाथि ओनसोलनि थरंथला, बारगार, हेन'बिल, बर' सिंगिमारि बे गंब्रै गामिनिफ्राय गासै 200 नखरनिख्रुइबो बांसिन नखरफोरा इउपिपिएल दोलोआव जइन जाफैनायखौ नुनो मोन्दों। थारैनो इउपिपिएल दोलोआव दरब्रै गामिनि रायजो राजाफोरा जइन जानायाव सालाकाथि बियाबाव इउपिपिएल दोलोनि गोख्रोंथिया बांसिनदों होनना मोनथिना मोन्दों। उत्तर प्रदेश एन्टि टेररिज्म स्क्वाडनि मोनसे गिदिर जाफुंसारनाय। UPATSआ गोख्रों नायबिजिरनानै पाकिस्तान ISIनि सासे एजेन्ट हमनानै जाफुंसार जानो हादों। नाथाय सोमोनांथाव बाथ्राया बेसोदि पाकिस्तान ISIनि एजेन्टआ सासे भारतारि सुबुंसो। मोनथिनो मोननाय बादिब्ला उत्तर प्रदेश रायजो हापुड़नि थागिबि सत्येंद्र शिवाल मुंनि सावगारियाव नुनाय सुबुङा थांनाय 2021 मायथाइनिफ्रायनो रासिया हादोरनि राजधानि मस्क'आव थानाय इन्डियान एम्बेसियाव थानाय सासे एसिस्टेन्ट सिकिउरिटि महरै खामानि मावबोगासिनो दंमोन। बेयावनो बिथाङा इन्डियान एम्बासिनिफ्राय भारतारि डिफेन्स मिनिस्ट्रि, फरेन मिनिस्ट्रि आरो इन्डियान आर्मिफोरनि माखासे कन्फिडेन्सियेल खौरांफोरखौ पाकिस्तान हादोरसिम सिरियै दैथायहरखोमागासिनो दंमोन। नाथाय थांनाय साननैसो सिगाङाव बिथाङा मस्क'निफ्राय गावनि न'सिम सुटियाव फैदोंमोन। बेवहायनो UPATSआ माखासे इनपुटनिफ्राय खौरां मोननानै सत्येंद्र शिवालखौ मिरुतनिफ्राय खायो आरो गोख्रोङै सोंनाय फिननाय लानायाव बिथाङा पाकिस्तान ISIनि सासे एजेन्ट जानानै भारतनि माखासे गोनां खौरांफोरखौ पाकिस्तान ISIनो दैथायहरदों होननानै सिमान लायो। UPATSआ बिखौ हादोरनि गिदिरसिन एजेन्सि CBIनो गथायनानै होबाय होननानै मिथिना मोन्दों। दा CBIआ बिथांखौ सोंनाय फिननाय लागासिनो दं। आसाम रायजोनि देरसिन बिजिरसालि गौहाटी गोजौ बिजिरसालिनि गाहाय बिजिरगिरि महरै बिजिरगिरि बिजय बिश्नय बिथाङा समायखिरा लाबाय। आसामनि रायजो बेंगिरि गुलाबचान्द काटारियानि नुजाथिनायाव बिजिरगिरि बिजय बिश्नय बिथाङा गौहाटी गोजौ बिजिरसालिनि गाहाय बिजिरगिरि महरै समायखिरा लाबाय। बिथांनि सिगां बिजिरगिरि सन्दीप मेहता बिथाङा गौहाटी गोजौ बिजिरसालिनि गाहाय बिजिरगिरि बिबानाव दंमोन। मख'नो गोनांदि मैया बिजिरगिरि बिजय बिश्नय बिथाङा समायखिरा लानाय हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्मा, आसाम आयेन आफादनि गाहाय बुंथिगिरि बिश्वजित दैमारी आरो गोबां माखासे गेदेमा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। राजखान्थि दोलोफोरनि थाखाय मोनसे सांग्रांथि। लकसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि सफैनायखौ नोजोर होनानै बिसायख'थि आय'गआ मोनसे सांग्रांथि फोसावनानै होनायखौ जों नुनो मोन्दों। बिसायख'थि आय'गआ फोसावनानै होनाय बादिब्ला बिसायख'थि फोसावदिंनायाव एबा बिसायख'थिनि जायखिजाया हाबाफोराव उन्दै लाइमोनफोरखौ जानगाराव लाखिनो सांग्रांथि होदों। बिसायख'थिनि समाव जायखिजाया दोलोनि जानानै खन्थाइ आवरायनाय, मेथाइ रोजाबनाय, राजखान्थि दोलोनि दिन्थिफुंनाय, राजखान्थि दोलोखौ मदद होनाय आरो बबेबा दोलोनि हेंथायै सोंखारिलायनाय बेफोरनिफ्राय उन्दै लाइमोनफोरखौ जानगार खालामनो नांथारगोन होनना रोखा फोसावनानै होदों। मानोना थांनाय माखासे समनिफ्रायनो उन्दै लाइमोनफोरखौ लाफानानै राजखान्थियारिनि बायदि बिथिंखौ लानानै ससियेल मिडियाफोराव गावजों गाव सोंखारिलायनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। दा बेखौ नोजोर होनानैनो बिसायख'थि आय'गआ राजखान्थियारि दोलोफोरनि गेजेराव बेफोर सांग्रांथिखौ फोसावनानै होनाय जादों होनना मोनथिना मोन्दों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै आङो मिजिंथियो। एसेनोसै, गोजोन्थों।